हाय लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय बयखौबो। फुंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बबे समाव भिडिअखौ नायो बेखौ मिथिथ'ला आङो। ओंख्रि संनायाव दङ आरोना आं दायो जिरायनानै अर सायथाव थावनो सासे ओंख्रि संबाय दं। दिनैना ओंख्रिया जाहैबाय मटर आलु साग्लिनाय, ओमफ्राय ना जागोन आरोना, ना बोथिया, ओमफ्राय फुख्रिनि ना ससे दङ, ससे माने मासे दङ आरोना, ससे होनफ्लांदों, हास'नायखौ ससे होनफ्लांबाय आरो आं लासिगोन बरियानो। ओमफ्राय बे गेब्लेबाथाय ओमफ्राय नाया नै ना बोथिया मानैसो दङ, रुइनायनि एसे दै होबाय। ओमफ्राय दा खनसेबाव डाइरेक्ट साग्लिनायनि दै होनोसै। बिदै होदो मस्लाया, मस्ला माने माबा हाइजें, सामब्राम गुफुर। नारेंखल जानो नागिरदों नै लोगोफोर, नारेंखल जा बरियाखा नारेंखला नै बिसानि बिमा लाहानि बिखुनजो लाहानि नारेंखल नै जा साफा गिदिर जि बिदै दंखायोमोन आरोना, लोंबाय जोङो। बारा गिदिर गिदिर हानानै जानो सुखुथारा आंथ', आं बारा जानो हाया आरोना, थाव थाव मोनो एकदम जानो सुखुवा बारा। बिदैखौसो बरिया मोनो आं लोंनो। आं जाग्रोनायनोसै। दाख्लैबो थाइसे जाबोदोंमोन, ओमफ्राय बारा गोरलै बारा बोरायाखैमोन आरोना, गोरलैसोमोन। बे बोरायबाय एकदम बरिया जाबाय। नै लोगोफोर, जोंहा सिगां माबा बिफां फुलि बायनानै लाबोनानै माने गायनानै दोनदोंमोन आरोना, हजों जों सिगां थानाय जायगायाव गायनानै दोनथ'दोंमोन। ओमफ्राय दिनै लाना फैदों आरो दा अखा, दिनै अखा हादोंमोन ना, अखायाथ' हाबाय दं हानायालाय, होमबाबो ओमफ्राय दिनै गोसोखांनानै लाना फैबाय आरो। नै बेयाव दङ नैबेयो नारें खमला, ओमफ्राय गंगार दुन्दियाबो लाबोफाबाय गायनो होननानै। गंगार दुन्दिया मालाबा मालाबा जानो। ओमफ्राय खुसेर, ओमफ्राय नैबेयो थाइजौ, हाइब्रिद थाइजौ, ओमफ्राय नैबेयो दालिम फुलि। नै दालिमा नै फिथाइ थाइबायानो लोगोफोर, नै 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 दालिमा लोगोफोर, नै फिथाइ थाइबायानो। ओमफ्राय आरोबाव नैयाव दङ गल निमु, नै गल निमुआबो थां जाबाय बेनिफ्राय, खिन्थु 10थासो जाबाय आङो, दालि ओंख्रि संबाथाय जायो। सिगां हजों थानायाव जाबाय दं, थाइनै थाइबाय, थाइथाम थाइथाम थाइबाय थायोमोन आरो। ओमफ्राय दाख्लै थाइसे सिगां खानानै लाबोबाय, नै बेखिनियानो। ओमफ्राय नैबेबो गल निमु, बेबो गल निमु, नैबे फांसेया थाइथ'वाखै आरो, दायो बेखौ गायनोसै लोगोफोर। थुलुंगा फैफादों जोंहानाव, हर थायोनो आरो दिनै, दाहायनो खारलांफिनगोनसो नामा, दसेनो लिङो बियो, गोसोखांबानो फैयो गोसोखांबानो थाङो। खाथि नालाय बारा गोजान जाया, बेनिफ्राय 200 मिटार बारगोन आरो, आधा किल'मिटारसो जागोन। ओमफ्राय अमा आदारबो लाबोफाबाय थास' हानानै बस्थासे। ओइ जोंना गेन्द्राया, गेन्द्रा माबादि नाहरबाय दं, बेयावनो बानायथ'बाय गन्द्राखौबो, माबाखौ अमा गन्द्राखौबो बावनो बानायथ'बाय। आदार नांगौ? हात जाया, दहायसो जादों। अमा गन्द्राखौ बेयाव बानायालै, बेयाव बेलेगसो बानायगोन। नै लोगोफोर, गल निमुखौ बेयाव गायनोसै आरोना, गथा गथा नारेंखौ, गथा नारेंखौ बाव गायना होनोसै। दिनैनिफ्राय जायगा गोदानावलै। माने दालिम बिफां गायनोसै आरोना, नै दालिमखौ नैयाव गायनोसैलाय। जायगाया थिग जागोन बायदि मोनदों। जाबोर जुबोर बारा नै दालिमा फिथाइ थायखादों। थाबो मोनदों नै, थुलुंगा था मोनदों नै, मानि थाथाय मिथिया आरोना, नै था मोनदों। था जाजाना जाजाया? जाहांबाय। एबार थाइजौखौ गायसैलाय। एबार थाइजौखौ गायनांसिगौलाय। थुलुंगा गायगोन थाइजौखौ। थाइजौ गायनोसैलाय एबार। थाइजौ गायनोसै। जोंना स्कुलाव खदाल फिसा दं। हाइब्रिद थाइजौ। माबायाबो दंखायो। गोजां जानांगौना। थुलुङाबो गायफाबाय दै, देनां थुलुङा बेसेबां गिदिर जाबाथाय थायगोनथाय, ना थुलुङा सेंग्रासो देरगोन ना बोरायलायगोनसो। थाब थाब मोनजादों दे थुलुं बायदि हायथाथा जानानै फिथाइ थाइथों ना। थुलुङाबो देरख'नो हाखायाखै, थुलुं बायदि हायथाथायैनो फिथाइ थाइबा हामगौलै। दे थाबनो फिथाइ थाइ दे। बरिया जाबाय। लोगोफोर आंहा खुसेर गायसैलाय। फै लाबो। थुलुङा खुसेर गायोनो देनां जानो। दे लाबो। स' लोगोफोर गायनांगौखौ गायखांबाय आरोना, गायजोब्बाय, जायो जाया गायबाय आरो। नै खुसेर गैयाव गायबाय, ओमफ्राय ओरैजाय गल निमु गैयाव गायबाय, ओमफ्राय नैबेबो नारें आरोना, मा नारें मोनथिया। ओमफ्राय नैबेयावबो नारें, ओमफ्राय नैयावबो नारें गायदोंमोन, बे दा बोरमा जानानै थैबाय आरोना बियो। नैबे नारें, ओमफ्राय नैबे दालिम गैयाव गायबाय, ओमफ्राय बेयावबो नारें, ओमफ्राय ओरैजाय नैबेयावबो नारेंआनो नारें, ओमफ्राय थाइजौखौ बैथिं गायबाय। ओमफ्राय नैबेखिनियाव माने मैगं गायदोंमोन आरोना, जागोन जाया मोनथिया, एबारसो फार्स्ट टाइम गायजेनदों इयाव। दाउफोरखौनो सानफ्रामबो हमै हमै सोबाय थानांगौ, जायगाखौनो सिनायो। बैसोर मानियाथ' नै सिनायाखैनो, माखासे सिनायहांबाय। लाबोबाय बेखौ। नै लोगोफोर, जोंहा आलासि गिदिरनो ओंख्रि संदों। मा बेलाय मा मोनखो? मेथाइआव माबा मोनदों, नै घरि मोनदों, वाल घरि, वाल घरि ना मा होनो। दहायबो माबा मोनखांबाय लबार। बयलार बेदरजों आलु मथर आलासिनो। जोंहा दिनै आलासिनो थुलुङा दिनै फार्स्ट न' गोदानाव जोंनियाव थाफैबाय आरोना। जानायानो जानाय, बेदरल' बेदरल'। बेखौनो खोन्थाबाय दंथारो नै नै ओमफ्राय लबरा बेखौनो खोन्थाबाय दंथारो इयो। लोगोफोर जोंना ओंख्रिया मोननोसै। बरियानो ना? बरिया बुरजा। बेसे बुरजा जागोन होनलाय? बुरजाथार। बुरजाथार जागोन। नै जोंना आलासिया ओंखाम जासिगोन, जोंहा बिदिसो जायो लाम साम। गामियारिनि जानाय, टेबोल सियारफ्राव जानो बायो। जानोसै लोगोफोर, जोंहा जागोरना लानोसै, ओंखाम जाग्रोसै आरोना।